जोङो हाग्रानि धोरोमफोरखौ लादों माब्लाबा जिबौ जिबादफोरखौ गिनानै जोङो जिबौखौ सिबिबोदों माब्लाबा भुट फेथाखौ बागदावनानै जोङो भुट फेथाफोरखौ सिबिबोदों आरो माब्लाबा ख्रिस्टान मिशनारिफोरनि अननायखौ मोननानै जोङो जिसुनि धोरोमखौ लादों दा बेबायदिनो आरो सोरबाया बुद्धनि आखल आखुखौ मावनायफोरखौ मोजां मोननानै बुद्धिज्मखौ लादों दा गोबां नाथाय जोङो जेसेबांखि जोंनि धोरोम चयसा गुबुन गुबुन जाया मानो जोङो बे बर'नि थै बर'नि राव रायो बर'नि गाननाय जोमनाय हारिमुखौ लानानै जोङो बर' बिमाखौ सिबिबोदों आरो बेबायदिनो जों ज' बर'नि जोंनो लेन्ड नांगौ होननानै बर'नि दावहाखौबो जोङो जाथि राव धोरोम बासियाजासे जों ज' आन्दलन खालामबोदों नाथाय बिश्वजित दैमारिया दिनै माबा मोनसे फोरमायो माबा मोनसे गिलौ बालौ सोंलु बर' ख्रिस्टानफोरनि सायाव होबाय जे नोंथांमोना बबे मोनसेखौ नांगौ बर' ट्राइबेल महरै बर' ट्राइबेलनि मोननो गोनां शेड्युल ट्राइबनि बेनिफिट्सफोरखौ नांगौ दा नोंथांमोना बर' ख्रिस्टान माइनरिटि बेनिफिटखौ नांगौ थारमानि बिश्वजित दैमारि बिथांनि बुंनाय बायदिब्ला जों मोननैखौबो मोनला मोनसेखौ जों दा आं बावहाय जोबोद दुखु मोनदों बिश्वजित दैमारि बायदिया दिनै बेबायदि बाथ्राखौ मानो बुंदों गिबिथारावनो बयनिसिमबो दैज्लांनि खुलुमनायखौ जासिहरदों अकलक नमस्कार जासिसिम कनिपत्तने गोबाव सम जाबायमोन आं बेबायदि भिडिअ लानानै फैया बा लाइभआव फैया समाजनि बायदि खोथाफोरखौ लानानै बा राजखान्थिनि खोथाखौनो लानानै फ्राय आङो 1 मासनि बारा जाबायमोन खारना बेनो रायजोफोर बोथोरा दा गायनाय फुनायनि बोथोर बेखायनो आंबो गायनाय फुनायाव खोब मुखुब आरो बेस्थ दंमोन आङो दिनैबो बे भिडिअखौ लाबोनांगौनि जेबो खारन गैथ'वामोन आङो एसे थाथ'बावथानो सानदोंमोन नाथाय मोनसे गोनांथार थासारिखौ लानानै आङो सासे ख्रिस्टान हिसाबै बिनि बिजाउनखौ आङो थामहिनबा सोंनायफोरखौ आङो सोंनो सानदों नोंथांमोना बयबो नुबाय खोमा बिश्वजित दैमारिया गावनि बेफ्रुसार बिबुंथियाव जे खोथाफोरखौ बुंदों बहुत दिन হৈছিল মই एक्चुअली কোনো फेसबुकत बा इउट्यूबत लाइभर फर्मत बा किबा এটা ভিডিঅ' লৈ অহা নাছিল কাৰণটো আজি এই যে সামাৰ ভেকেশ্যন ইয়াৰ লগতে খেতি বাতি গাড়ী ল'ব লাগে এইটোৰ কাৰণে খুবেই ব্যস্ত আছিল আজি মই হঠাৎ এটা কাৰণৰ কাৰণে আহিব লগা হৈছে এইটো যে আমাৰ প্ৰাক্তন আসাম বিধানসভাৰ স্পিকাৰ তথা বিশ্বজিৎ दैमारि ডাঙৰে এটা খুব গুৰুত্বপূৰ্ণ কথা দাঙি ধৰিছে এইটো ধৰ্মটো লৈ পেলাই दा बुंनो गोनां खोथाया बेनो रायजोफोर I was not at all willing to come but then Mr. Biswajit दैमारि the MLA and also the Minister of the Assam cabinet he has brought one very some kind of unacceptable and very critical comment about the Boro Christians and Boro scheduled tribes about what is the choice of Boro Christian community. Either they want to remain as the minority Christians and other all the benefits, or else they want to hear the Boro tribals and get the benefits of scheduled tribes. Usually it was such that as per the Constitution of India, this country is actually a dharmonirupekho or secularism country. We can have any choice of the religion, and accordingly, we the Bodo tribals can enjoy the benefits of being a tribal and its benefits at the same time being the minority communities. So this was the matter that Mr. Biswajit दैमारि he brought up in his
मीडिया एड्रेस रायजोफोरा बुंनो साननाया बेनो जे बिश्वजित दैमारिया जे बर' ख्रिस्टियानफोरखौ लानानै बिराद मोनसे गोब्राब जोंनो सोंथि होदों जे बर' ख्रिस्टियानफ्रा बबे मोनसेखौ बिथांमोनहा आजावनानै लानो सानदों जे नोंथांमोनहा बर' ट्राइबेल हिसाबै ट्राइबेलनि मोननो गोनां गभर्नमेन्टनि बेनिफिट्सफोरखौ लाभफोरखौ लानो बर' ट्राइबेल जानानै ना बर' ख्रिस्टान जानानै माइनरिटि बाङाय सुबुं सानखोनि माइनरिटिनि बेनिफिट्स एबा लाभफोरखौ लानो दा कुइसना जोंनि बर' ख्रिस्टानफ्रा बेखौ साननो हागौ बा बुंनो हागौ जों गिबियाव जेरै दङमोन जों बिदिनो थाबाय थागोन जोङो बर' ट्राइबेल शेड्युल ट्राइब बेनो जोंनि सिनायथि बेनो जोंनि दिन्थि बे हिसाबै जोङो ट्राइबेलनि बेनिफिट्सफोरखौ मोनगोन आरो जोङो ख्रिस्ट धोरोमखौ आजावनायखाय जोंखौ माइनरिटि बुङो आरो जोङो माइनरिटिनि बेनिफिट्स एबा मोननो गोनां गभर्नमेन्टनि लाभफोरखौबो जोङो लागोन दा बेखौ जों ख्रिस्टानफ्रा सानो आरो मा नाथाय दिनै बे खोथाखौ बर'नि सासे गागि दैदेनगिरि हारि सिबिसुला हारि अनसुला नो बड'लेण्ड नो रेस्ट बड'लेण्ड मोनाबा जों जिराया होनग्रा आरो दिनैनि समाव बिथाङा सासे पलिटिशियान बिथाङा आगुआव बावैसोनो थांनाय 5 बोसोरनि बिजेपिनि गभर्नमेन्टआव बिथाङा साधारन एमएलएल' नङामोन बिथाङा सासे बुंथिगिरि स्पिकार एसेम्ब्लिनि एबारावहाय बिथांनो स्पिकार बिबानखौ होआखै थेवब्लाबो बिथांनो मोनसे केबिनेट दायित्वखौ होदों दा एसे गिदिर व्यक्तिया दिनै बै समाव मा ख्रिस्टियान मा बाथौ मा हिन्दु मा ब्रह्म गासैखौबो लानानै बिथाङा ज' थ' जों बर'लेण्ड बिनि थ' जों बर'लेण्ड नागिरनि होननानै बुंदोंमोन आरो बिथांमोननि खोथाखौ लानानै हाजार हाजार लक्ष बर'फ्रा बा ख्रिस्टानफ्राबो ज' बर'नि आन्दलनाव बिहोमा होदोंमोन एनडिएफबि महरै सोरबा एबसु महरै सोरबा बिएलटि महरै सोरबा पिपल जयेन्ट एक्सन कमिटि महरै नाथाय हरखाब दिनै बिश्वजित दैमारिया बे आदा मानगोनां बिश्वजित दैमारियानो गावनि रुपखौ गावनि कालारखौ सोलायदों बिथाङा जोंखौ सोंदों ख्रिस्टानफोरखौ सोंदों ओइ बर' ख्रिस्टान भाइफोर नोंसोर हयले मोननैनि मादाव मोननैखौ मोनलालै नोंसोर मोनसेल' मोनसिगोन हय नोंथांमोना ट्राइबेल बर'नि बेनिफिट्सखौ लादो ट्राइबेल हिसाबै आरो ट्राइबेल बर'नि बेनिफिट्सखौ बर' ट्राइबेलनि बेनिफिट्स एबा लाभफोरखौ लानोबा नोंथांमोनहा माइनरिटि ख्रिस्टाननि बेनिफिट्सखौ मोननाय नङा दा बिथाङा बे रावजों बे सोंलुजों जे मा बुंनो नागिरदों आं बेखौ गोब्राब मोनदों दा बेखायनो आङो रायजोफोर बिश्वजित दैमारिनियाव आङो बे सोंलुफोरखौ फंनैसो सोंलुफोरखौ सोंनो सानदों आरो मोनसे सावरायनायखौ सोंनो सानदों गिबिथारावनो आङो नैबे सावरायनायखौ सानग्रोदों बिश्वजित दैमारि बिथाङा बिनि फिननायखौ होनांगोन सासे बर' ट्राइबेला बबेबा समाव गावनि गोसो बायदि गावनि लुबैनाय बायदि जिहेतु बे हादोरा धर्म निरपेक्ष धोरोम नांसयै सेकुलार कान्ट्रि दा बे संबिधान आरो बे मोन्थाइखौ लानानै जोङो गोदो गोदायनिफ्रायनो आजौ आजै समनिफ्रायनो जोङो रायजो जाबोदों बेवहायनो माब्लाबा अखा खोरोमनायखौ गिनानै जोङो हाग्रानि धोरोमफोरखौ लादों माब्लाबा जिबौ जिबादफोरखौ गिनानै जोङो जिबौखौ सिबिबोदों माब्लाबा भुट फेटाखौ बागदावनानै जोङो भुट फेटाफोरखौ सिबिबोदों आरो माब्लाबा ख्रिस्टान मिशनारिफोरनि अननायखौ मोननानै जोङो जिसुनि धोरोमखौ लादों दा बेबायदिनो आरो सोरबाया बुद्धनि आखल आखुखौ मावनायफोरखौ मोजां मोननानै बुद्धिज्मखौ लादों दा गोबां नाथाय जोङो जेसेबांखि जोंनि धोरोम चयसा गुबुन गुबुन जाया मानो जोङो बे बर'आनो बर'नि थै बर'नि राव रायो बर'नि गाननाय जोमनाय हारिमुखौ लानानै जोङो बर' बिमाखौ सिबिबोदों आरो बेबायदिनो जों ज' बर'नि जोंनो लेन्ड नांगौ होननानै बर'नि दावहाखौबो जोङो जाथि राव धोरोम बासिया जासे जों ज' आन्दलन खालामबोदों नाथाय बिश्वजित दैमारिया दिनै माबा मोनसे फोरमायबाय माबा मोनसे गिलौ बालौ सोंलु बर' ख्रिस्टानफोरनि सायाव होबाय जे नोंथांमोना बबे मोनसेखौ नांगौ बर' ट्राइबेल महरै बर' ट्राइबेलनि मोननो गोनां शेड्युल ट्राइबनि बेनिफिट्सफोरखौ नांगौ दा नोंथांमोना बर' ख्रिस्टान माइनरिटिनि बेनिफिटखौ नांगौ थारमानि
बिस्वजित दैमारि बिथांनि बुंनाय बायदिब्ला जों मोननैखौबो मोनला, मोनसेल' मोनसेखौ जों लानांगोन। दा आं बावहाय जोबोद दुखु मोनदों बिस्वजित दैमारि बायदिया दिनै बेबायदि बाथ्राखौ मानो बुंखो। मा बिथाङाबो बिजेपिआव हाबनायखाय धोरोमनि राजनितिखौ बर'नि गेजेराव सोबाय नामा? आच्छा, बिस्वजित दैमारि बुंनाय बायदि जाथोंसै दे। जों बर' ख्रिस्टानफ्रा बर' ट्राइबेल हिसाबै जोङो ट्राइबेलनि बेनिफिट्सखौ नांगौ। आरो खायसेया होनबायलायनो नङा, जिहेतु जोंहा धोरोमनि मोन्थाय दङ, बे हादोरा धोरोम नांस'यै धर्मनिरपेक्ष सेकुलारिज्म कान्ट्रि, जोङो ख्रिस्टियान माइनरिटि बेनिफिट्सफोरखौ नांगौ। दा बेहायथ' गर्जन साननाय बायदिथ' बे हाजार लाख लाख ख्रिस्टानफोरनि साननाया एखे जानाय नङालै। सोरबाया बिस्वजित दैमारि बिथां लुबैनाय बायदि बर' ट्राइबेल्सनि मोन्थायखौ लानानै माइनरिटि बर' ट्राइबेलनि मोन्थायखौ नेवसिनाय, बेथ' जानाय नङा। बेथ' मोननै जागोन। आरो दानिया बे बर' ख्रिस्टाननि गेजेरावनो जुदि मोननै जायोब्ला आरो बर' हारिनि गेजेरावनो जुदि मोननै गावोबा बिस्वजित बुंनाय बायदि दे नोंथांमोना जुदि बर' ख्रिस्टान माइनरिटिनि मोन्थायफोरखौ लानानै जुदि माइनरिटि ख्रिस्टान जानो नागिरोबा नोंथांमोनहा बे बारनिफ्राय बर'नि ट्राइबेल बेनिफिट्सफोरखौ मोननाय नंला। अब्ला जोंनि गेजेराव मा जागोन? बे गावस्रानाया थुब्ला गावस्रागोन बर'नि गेजेराव। बिस्वजित दैमारि सासे आन्दलनखारि, न' बड'लेण्ड न' रेस्ट होनग्रा बिस्वजित दैमारि बिथाङा दिनै बै समनिफ्रायनो बुहुमनि बर'फोर खौसे जा, बिथाङा बे रावखौ बावबाय नामा? जोङो खौसेयैब्लासो जों देरहागोन, गावस्रायोब्ला जोङो जेनगोन। बे खोथाखौथ' बिथांमोनहानो गामि गामि थांनानै मिथिं दावथिङाव बुंहैदों। दिनै हठात बिस्वजित दैमारिया मानो लामा खान्दाय बायदि गावनि गाबखौ सोलायखो? बिस्वजित दैमारिया बे आंनि सोंनायनि फिननायखौ रायजोफोरनि गेजेराव बुंनांगोन। नोंथाङा मा बुंनो सानदों? दिनै 2 नाम्बार कुइसना जाहैबाय, आं बिस्वजित दैमारि बिथांनाव सोंदों, ठीक आसे, सासे बाथौ धोरोमनि बा सोरबाया गावखौ हिन्दु होननानै लायोबा बर' हिन्दुआ बा बर' बाथौआ बर' हिसाबै ट्राइबेलनि गोबां सुबिदा मोननायाव माब्लाबा सोरबा सासे बर' ख्रिस्टाना बेखौ हेंथा होफेरदों नामा? बिस्वजित दैमारिया सोरबा सासे बे बड'लेण्डनि सासे ख्रिस्टाना बर' ख्रिस्टाना जुदि बाथौआरि बा बर' हिन्दु बिथांमोनहा ट्राइबेलनि बेनिफिट्सखौ मोननायाव सोरबा बाजानायखौ फोरमायफेरदों नामा? बिथाङा बिनि बिदिन्थिखौ गर्जन मुसाहारिनो होनांगोन आरो बर' ख्रिस्टानफोरनो होनांगोन। आरो जुदि बर' हिन्दु थामहिनबा बर' बाथौनि ट्राइबेलनि बेनिफिट्सखौ मोननायाव सासेबो ख्रिस्टाना बाजानाय फैयाखैब्ला दिनै सासे बर' बाथौ थामहिनबा बर' हिन्दुआ बर'आ सासे ख्रिस्टान जानानै माइनरिटिनि बेनिफिट मोननायाव नोंथांमोना मानो फाजानाय फैदों? अब्ला बिस्वजित दैमारिनि सोंनाया बेनो नामा? नङा नङा नङा, बे जों बर' बाथौफ्रा, जों बर' उमुगफ्रा ट्राइबेलनिल' बेनिफिट्सखौ मोनो, जोंसो माइनरिटिनि बेनिफिटखौ मोना। अब्ला बे ख्रिस्टान भाइफ्रा मानो ओरैबो ओरैबो मोननैबो मोननांगौ जाखो फालाय? थारमाने जों बिराद देरग'थारबाय, बर' ख्रिस्टानफ्रा बिराद लावग'थारबाय। दाना बाथ्राया बेवहायबो फैबावबाय, हा नोंथाङा सासे गावनि बर' बिदा फंबाया ख्रिस्टान जानानै देरदों लावदों, ख्रिस्टान जानानै माइनरिटि जानानै एसे एनै मोनदेरदों, मानो फाजानाय फैखो? मानो फाजानाय फैखो? मानो बाजानाय फैखो? होमबा नोंथाङा बर'नि देरनायखौ नोंथाङा लुबैया नामा? बेथ' बिराद दुखुनांथाव, हजम खालामथावै बिस्वजित दैमारि बायदि सासे दैदेनगिरि बर'नि नेतानि खुगानिफ्राय दिनै बेरखांबाय। आं बुजिनो हायाखिसै। सोरबा सासे ख्रिस्टाना देरदोंबा लावदोंबा मानो बाजानाय फैदों? आंहाबोथ' बर'नि थै दङ। देख, गर्जन मुसाहारिया सासे बर' ख्रिस्टियान, आंनि बिमा बिफा आंनि बिदा फंबाया दाबो बर' बाथौआवनो दङ।
जोङो आदान प्रदान जोङो परस्पर मोनफ्रोमबो बिथांमोननि आंनि बिदा फंबायनि हाबा खेराइ मोनफ्रोम बिथिङाव आं बाहागो लायो आरो बिथांमोनहाबो आंनियाव बाहागो लायो जोंहा बेवहाय डिफारेन्स जायाखै नाथाय बिश्वजित दैमारि बे फाराग बे डिफारेन्सखौ लाबोदों गर्जना खृष्टान जाबाय बियो बिराद देरबाय बेखौ आथिङाव हमथानांसिगोन बोख्लायफिननांसिगोन दा बेसो जादों दा बे सानस्रिखौ लानानै जे बिश्वजित दैमारि बायदिया दिनै बर'नि सासे दैदेनगिरि गावखौ बुंनो लादों आं बेखौ आसरितसो मोनदों बिथांनि बुंनाय बायदिब्ला नंगौ खृष्टानफ्रा बिराद देरबोथारबाय बेसो जाहैबाय दा बेथ' बिश्वजित दैमारि बायदि बिथांनि खुगानिफ्राय फैनाङामोन आं जोबोद दुखु मोनदों आरो सानख'नो हायाखै आंबो दहाय ओरैनो बिश्वजित दैमारि बिथांनि बुंनाय बायदिसो मोनबाय थादों ओमफ्राय जेब्लानाखि बड'लेण्ड बुब्लियाव नायबाय नंमारगौसो नै मोजां खोनासंबाय बिथाङा बे बाथ्राखौ बुंमारदों दे बियो जोबोद दुखु गोनां बिश्वजित दैमारि बिथां नोंथाङा मा सानदों मा बुंनो नागिरखो बुंफ्लांखो ना बुंगुबै बुंखो बाथ्रायाथ' बिदि जानाङा नङा होमबा बावहाय मा बर' खृष्टान बावहाय मा बर' बाथौ बर'आ बर'आनोखा नङा होमबा नुवाखै नामा बिथाङा रायजो बिनायाव जे खृष्टानफ्राबो बाहागो लादों नुवाखै नामा बिथाङा बड'लेण्ड बिनायाव जे खृष्टानफ्राबो हाजार हाजार थैदों एनडिएफबि जानानै बिएलटि जानानै एबसु जानानै पिपल जयेन्ट एक्सन कमिटि जानानै जोंखि माब्लाबा एबसुनि सोमावसारनायाव ओइ नोंथांमोना खृष्टानफोरसो जोंनि सोमावसारनायाव बाहागो लानो मोना ओइ नोंथांमोना खृष्टानफोरसो जोंनि एनडिएफबिआव हाबनो मोना बा बिएलटिआव हाबनो मोना माब्लाबा होनफैदों नामा सोरबा होनाखै नङा होमबा दा बियो जुदि बिदि नङाब्ला बिथाङा दिनै मानो हठात आफोद बे खोथाखौ बुंखो जे बर' खृष्टानफ्रा दिनैनि दिनाव थि खालामनांसिगोन जे बिथांमोना माइनरिटि खृष्टान महरै थानो दा बिथांमोना बर' ट्राइबेलनि बेनिफिटखौ लानो दा बाथ्राया ओरैसो जानांगौ आंनि मथेबा आरो बर'आ बर'खा जों बर'नि राव रायो जोंहा बर' बिमानि थै दङ आरो बे हारिखौ जोङो जयैनो गेरेमसा हारिखौ दागोन बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआनो बेखौनो फोरोंदों बुहुमनि बर'फोर खौसे जा जुदि नोंथांमोना गेरेमसा हारि दानोबा नाथाय बिश्वजित दैमारिया दिनै मानो बे बाथ्राखौ बुंखो दा बेखाय आङो खोब दुखु मोनदों गोसोआव सादेन थानो हायाखै आं बिश्वजित दैमारि आं नोंथांखौ खावलायदों नोंथाङा अननानै बिनि फिननायखौ होनांगोन नोंथाङा मा बर' हारिखौ खावनै खालामसै नामा धोरोमखौ लानानै नोंथाङा मा खृष्टानफ्रा देरोबा लावोब्ला बाजानाय दङ नामा खुनु सोरबा सासे बर' लिडारनि खुगानिफ्राय बा सोरबा सासे साधारन बर' मानसिनिफ्राय जों बेबायदिखौ खोनाफेराखैमोन बेबायदि बिफ्रुसार बिबुंथियाव नोंथाङा दिनै एखेबारे रोखा रोखा नोंथांनि महरखौ जे फोरमायबाय जे नोङो बर' खृष्टानफोरखौ सैया नोंथाङा बर' खृष्टानफोरनो बिनि फिननायखौ होनांगोन आरो नोंथाङा बर' रायजो राजानो बिनि फिननाय बुंनांगौ जे नोंथाङा मानो बे सोंलुखौ होखो आं गोलाव बुंनो सानासै फैबाय थानाय समाव बिश्वजित दैमारिनि बे धोरोमखौ लानानै बर' खृष्टान आरो बर' बाथौ बर' हिन्दु बेखौ लानानै नोंथांनि जे बिफ्रुसार बिबुंथिनि सोमोन्दै आरोबाव नांगौ समाव आङो बिनि खेंफोरथि बा बिनि बुंनांगौ बाथ्राफोरखौ आङो बुंगोन आङो बे समाव रायजो राजानिसिम खनसे खुलुमबाय एथा खथा बहुत दीघलीयाকৈ মই মোৰ কথাটো ৰাখিলে যে একচুৱেলি বিশ্বজিৎ दैमारिৰ প্ৰশ্ন এটা দাঙি ধৰিছে যে বড়ো খ্ৰীষ্টিয়ানবিলাক বড়ো মাইনৰিটি হিচাপে মাইনৰিটিৰ অধিকাৰবিলাক পাবলৈ বিচাৰে না বড়ো খ্ৰীষ্টিয়ানবিলাক বড়ো ট্ৰাইবেল হিচাপে ট্ৰাইবেলৰ বেনিফিটটো পাবলৈ বিচাৰে আপোনালোকে দুটা নাপাব এই দুটাৰ মাজত এটাহে বাছনি কৰিব লাগিব এতিয়া মোৰ প্ৰশ্নটো হৈছে যে বিশ্বজিৎ ডাঙৰীয়া আপুনি এই বড়ো খ্ৰীষ্টিয়ানবিলাক লৈ পেলাই এই বড়ো বাথৌবিলাক লৈ পেলাই এটা সময় আন্দোলন কৰিছিলে যে ন বড়োলেণ্ড ন ৰেছ তেতিয়া ইয়াত কি খ্ৰীষ্টিয়ান কি হিন্দু কি বাথৌ কোনো ফাৰাক নাছিল ডিফাৰেঞ্চ নাছিল কিন্তু আজি হঠাতে আপুনি বিজেপিত সোমাই পেলাই বিজেপিত এজন মিনিষ্টাৰ হৈ পেলাই আপুনি নিজৰ জাতিৰ
ওপৰত ধৰমটো লৈ যে এনেকুৱা এটা প্ৰশ্ন দাঙি ধৰিলে আমাক এটা কণ্ডিশ্যন দিলে যদি আপোনাৰ কথা মতে আমি বাছনি ল'লে কোনোবাই যে নহয় মই বড়ো খ্ৰীষ্টানটো মই মাইনৰিটি বেনিফিটটো লৈ থাকিম যদি আপোনালোকে বড়ো ট্ৰাইবেলৰ বেনিফিটটো নিদিয়া বা কথাটো এনেকুৱাও আছে যে মই যদি মাইনৰিটি বেনিফিটটো লয় মোক আপুনি ট্ৰাইবেলৰ পৰা কৰ্তন কৰিব নেকি চাওকচোন বিশ্বজিৎ দৈমাৰী ডাঙৰীয়াৰ কথাটো সংবিধানে হৈছে না অসংবিধানে হৈছে Is it a parliamentary language that Mr. Biswajit Deimari is rising against the Bodo Christian? Okay, indeed. I being a Christian, and if I say Biswajit Deimari, as you ask me, I will remain as Bodo Christian and I will try to enjoy the minority blessings. Then will you cut my tribal status? So are you indeed a constitutional? Or are you indeed speaking a parliamentary language? So, Biswajit Deimari, an MLA and also a cabinet member, such a knowledgeable person could raise such an unparliamentary question. I can't imagine. So, Mr. Biswajit Deimari, you have to reply my question, please. You have to clarify my Christian brothers. You have to clarify my Bodo brothers. We feel all the Bodos are Bodos despite we are different in religion. So please you have to clarify that. So thank you, Rajapur and Mr. Biswajit Deimari. Once again, I appeal you have to answer my questions. Kurumbai.